नोंस्रा जुदि जेबो दाय गैयाब्ला मानो खारखोमानानै थाखो बबेयाव थाहैखो ओमफ्राय सानबेसे खारखोमानानै थानो सानखाखै बा सोरखौबा होनाय नुनानै होआखै आं खुद थानायाव खबर लानानैसो होदों दै लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दायो माने स्कुलाव थांनो ओंखारलायबाय आरोना रेडि जालायबाय देलायनानै दख'ना सख'ना गाननानै स' दायो थांबाय थानोसै होनबा लोगोफोर नायलांबाय थानोलाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव ओमफ्राय आङो दिनै मा जायो आपडेट होलांबाय थागोन आरोना स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर बास स्टेन्ड मोनफैबाय नै जों बास स्टेन्ड टट' लानानै थांसै टट'आलाय फैखाबाय मालाय जि मोजांनो थाव गाखोदो बिजों गाखो बिजों दै दङ लोगोफोर टट' लाबाय दायो थांगासिनो दङ जोङो थांग्रोनोसै स्कुल फारसे स्कुल मोनफैबाय नै जोङो মানুষে কম কম দেখছে আজকে বৃষ্টি দিন আমি আইছিলাম একজন নিয়ে আইছিলাম তোর ভিড় আছিল একবার আইছে একটা ছাত্র আসে না ফার্স্ট আমি আইছি একটা স্টুডেন্ট আইছিল थांबाय दान हाबहैबाय खोमा दोननानै थाङाखै बे मालाय थांबाय दोननानै बहा थाङा इटरे थांदो दे जागासिनो आं थां मोजाङै लिर दे लोगोफोर स्कुलनिफ्राय सफैबाय दहायनो सफैनानैहाय ओंखाम ओंख्रि संखांबाय जाथ'वाखै दाबो मोनखांजोब्बाय दासो मोनखांदों आरो दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय गय एसे सिरिदों गय फिथाइ बेखौहाय खावना लानानै आं ओरैनो बिगुरैनो फोराननोसै एसे दंबावो ओमफ्राय गोथाङै जाग्रा रावबो गैयाना जोंहा लस जायो सोरथो जानो बेखायनो गोरानै फोराननानै दोनबासोथ' आलासि दुमसि फैबा होनो हायो नालाय बिदि दोनबाय थाबाथ' ओरैनो थागोन बेखायनो बिगुरखौ माखासे गारनानै माखासे ओरैनो दोननानैहाय फोरानसै आरोना लोगोफोर सबखौ हानानै लानो माने बिगुर जिरनानै लानि दा नैबे गोरलै गोरलैया जानो बिराद गोथाव आरोना ओमफ्राय नैबे गिदिर गिदिराबो गोथाव नैबेयो बारा थाव आरो गिदिरसिना बे फाननो थाखायसो मोजां जायो ओमफ्राय नैबेदिनो जानो थाखाय मोजां जायो ओमफ्राय नैबे गोरलैया सबसे गोथावसिन आरोना बेखौ न'आव जानो होननानै दोन्दोंमोन मानसि दुमसि फैबा होनो मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय दिनै एसे गाबोन एसे सिरिगासिनो दङ फिथाइफ्रा माने खावसे एसे गारनोसै ओमफ्राय एसे दोननोसै ओमफ्राय बिदि फोरानबा मोजांसिन जायो आरोना सिंनि मादायाबो बिराद माने गुफुर जाथारो बिदिबा नै खावसे गारनानै खावसे दोनबाय आरोना बिदिबा मोजांसिन जायो बिदि फोरानबा खिन्थु बांसिनानो गाज्रिबो जायो ओमफ्रायो मोजां जाबाय ओरैबायदि गोथाव जायो आरोना आं आगोल बिराद बिदिल' फोरानोमोन आङो गथा गथानो ओमफ्राय आंबो जालाबायोना गरफा गरनै जानायानो सिगां जाखायोमोन गय खाबारिखामोन ओइ खेनसे खर' गिदिंनायनिफ्रायसो एसेबां जालामोन आरोना आं गारबायमोन नङाबा बे मेलाफ्राव थांबा मिस्थि फान जायाबा फैलायबावामोन आरोना बेबायदि खाबारिसोमोन ओमफ्राय जायोबा माने एफा इन्ट्रेस्ट गैला आरो गरसे गरनै जालाबायो एखमबा जाफ्लाबायनो लुबैबा ओमफ्राय ना बेदरफोर जाबा जालाबायो एसेबां माने माबाया थाब सैनानै लानोसै दसे थांसो दासो मोनखांदोंना ओमफ्राय मोनखांस्लाब माने गरम हाव संखांनानै संखांग्रो जानो बायो ओंखामखौहाय दसे थाथ'नोसै ओमफ्राय जानोसै न'नि थाइजौ फिथाइ गोमोनखौ जादोंमोन जों एसेनो बिदिबा लोगोफोर आङो जल्दि हाना लागासै ओमफ्राय ओंखाम जाना लानोसै आरो बेखौ लेबखांबानो ओंखाम जानोसै दा लोगो मोनफिनगोन होनबा लोगोफोर नै थाइजौ फिथाइया ओरैबायदि गोमोन सिरिदों माखासे गोमोनखौ हानबाय आङो नै बिसोरो बेलाथि हिमसागर ओमफ्राय नै बिसोरो थाइजौ गोदै बरियासे नोगोर बुरजाखा स' लोगोफोर बाजाराव थांनो नागिरदों दायो मोनसे खामानि दं आरोना ओमफ्राय आं दुगै थानाय खानायखौ खानानै बेबायदिनो ओरैनो खिलिफोराव थेबलाबायनानै लाबोबाय आं स' थांग्रोनोसै मोनसे फिसा खामानि दं आरोना मावनानै फैसै बाजार
मोनफैबाय नै दायो जोङो गैया बिनिथिंबा गैला बख'बाय बैयावसो बाजार गेजेरावसो 15 थाखासोमोन बासिनाव 15 जासिगोन दां गैला इथिंबानो बख'जोब्बाय मिथियालै मा जालाजोबखो फैसायानो थाया नैबेयावसो जागोन नायथि बाजारा मोजां जाथारदों जा गोबाव जाबाय बे बाजाराव फैया एन्टनिक्स पारायाव साफैबाय नै जों सकारानो नांहैजोब्बाय बामफ्रानो देनजा गिदिर गिदिरनो जिसु साल फिसा खामानि दं बिसोरबो मावनानै फैसै हाबा दंना माइथाबा फुजा दंलायना एकदम थिखनानैल' गाननानै फैखादों आरोना लंपेन्टल' गाननानै फैदों आङो ओमफ्राय खानायखौबो खानखायाखै दहाय दुगैखांबाय दुगैखांनानै जिहेथु खानायखौ ओरैनो इसे दोनबाय थादोंमोन आं थावबो फुनाखै जेबो फुनाखै ओमफ्राय थांनोसै बास स्टेन्ड मोनफैफिनबाय नै बास स्टेन्ड माने न' मोनफैबाय आरोना नै आंना बिसिनाया माबायदि हालोद गाज्रि जानानै दङ फालेंनि नैबे माबायानो बायदों आरोना ओमफ्राय नै सिखौ बेयावसो दोनथ'जोबबाय थसकखौहाय बेखौ दोथाबबाय आं नै बरियानो फालेंआथ' मेरला दं बाट आं दस्रा फालेंआव उन्दुनो सुखुवा आं आंनि फालेंआवनो उन्दुनो मोजां मोनो बेखायनो बानायबाय लाइनाबो गैयाब्रा लाइन थांनानै होलायबाय मा होनबावनो फाइनालि जाबाय बिसिनाया रेडि नै गोजामफोरखौ सुनो थाखाय रेडि दोनजोब्बाय गाबोन सुनोसै माबायदि नुयो खोमसिनो स' लोगोफोर नोंथांमोननि खाथियावहाय आङो माने मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय आरोना बे आपडेटानो जादों जिहेतु दिलिप नार्जारिखौहाय हमनानै मोनबाय बेखौथ' मैयानो हमनानै मोनदों नोंथांमोनाबो बयबो मिथिगासिनो दंखायो आरो बयबो खोन्थागासिनो दंखायो दा माने खोथाया उन्दैनि जिहेतु गथ'नि मेडिकेल टेस्ट खालामदोंमोन बेनि रिपर्टखौ दासिमबो मोनाखै आरोना ओमफ्राय गाबोनफोरसो मोननो हागौ माने खामानिया जाजोबाखै होननानै बुंदों आं माने थानायाव खबर लादोंमोन नालाय खबर लानायावहाय खोन्थाहरदों आरोना थानानि मानसिफ्रानो माने दासिमबो रिपर्टखौ मोनाखै आरोना ओमफ्राय दा रिपर्ट मोनबासो बुंनो हासिगोन दायो दा माने बिथाङा जेबो माने बुंनानै लायाखै आरोना गावबो दंमोन ना गैयामोन गाज्रि खामानियाव बेफोरखौ गाव जेबो बुंनानै लायाखैनो दासिमबो स' बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय माने आपडेट होनो सानबाय जिहेथु बयबो मिथिनो लुगैयोना जे बिथाङा हमजानानै दङ ओमफ्राय माबाफोर बुंदों नामा ना बुङाखै ओमफ्राय उन्दैनि मेडिकेल रिपर्ट मोनदों ना मोनाखै स' दासिमबो मोनाखै आरो दिलिप नार्जारियाबो दासिमबो माने बुंनानै लायाखै आरोना जे गाव दंमोन होननानैहाय स' दंना गैयामोन बेखौथ' मिथिला दा मेडिकेल जेखन रिपर्टआ मोनगोन बे समावसो बुंनो हासिगोन आरोना बिथाङा थगायबाबो खुनु लाब गैया बेथ' गाबोन मिथिनो मोनगोन आरोना माने मा जामारदों आरो मा जामाराखै नोंमारगौ ना नोंमारा स' बेनो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आपडेट लाबोबाय ओमफ्राय सोरबाबा गाज्रि कमेन्ट हरदों सोरबाबा मोजां कमेन्ट हरदों बुहुदथा नानांथा रोखोमनि कमेन्ट हरदों आरोना स' जायफोर कमेन्ट हरदों नोंथांमोना मिन्थिया जानो हागौ खबर लाबानो जाबाय जिहेतु आं जे खोथा होनदोंमोन बे खोथाफ्रा नंगौ स' खबर लानो हागोन नोंसोरबो नोंमारगौ ना नोंमारा ओमफ्राय दा मेन खोथाया बेनो दा माने मा होनो सुबुरन दैदेन आरो अनिल बिथांमोना साथामबो गैया आरोना खारखोमानानै दङ दा नागिरगासिनो दङ बिसोरखौहाय मोनाखै आरोना थाबैनो मोनगोन दां आंनि आइडिया आरोना थ' सानबेसेथो खारखोमानानै थानो ओमफ्राय मेन खोथा बेनो बिस्रा जुदि जेबो दाय गैयाब्ला मानो खारखोमानानै थाखो बबेयाव थाहैखो ओमफ्राय सानबेसे खारखोमानानै थानो सानखो आरोना बेनो जुदि बिस्रा जेबो दाय गैयाबा गिनांगौथ' खुनु जेबो माबा गैयाना जुदि बिसोर जेबो गाज्रि खामानिखौनो मावाखैब्ला
फैनानै हाजिर जाफै बुंनानै लाफै बा टेस्ट खालामजा जामारदों ना जामाराखै होनबानो स्रा जाखायोना जुदि बिसोरो बिदि खारखुमानानै थाबाय थायोब्ला गाज्रि सन्देह निस्सय सानजाबाय थागोन आरो सानजानायाथ' सानजाखागोन अलरेडिथ' सानखानाय आरो जुदि बिदि खारखुमानानै थायोबा बांसिन सानबावगोन आरोना ओमफ्राय दासिमबो बिसोरखौ नागिरनानै मोनाखै दा माला मोनगोन ना मोना बुंनो हाथ'ला जिखुनु जा जुदि बायसान्स बिसोरो जुदि फैमाराबा नुजाफैयाब्ला गोरोन्थिया बिसिनावबो दङ होननानै बयबाबो सानखासिगोन आरोना दा सानथावथावानो जिहेतु नोंथांमोनानो साननानै नायदो कमेन्ट खालामनानै बुंहर आंनि सिगाङावहाय कमेन्ट खालामहर मा होनोमोनलाय बिस्रा जुदि जेबो दाय गैयामोनबा मानो खारखोमानानै थाखोना बयबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय मानि थाखाय खारखोमानानै थादों जुदि दाय गैयाब्ला मानि थाखाय नुजाफैयाखै स' बेनो बेखिनियानोसै आरोना आङो माने बे आपडेटखौनो होनो होननानै फैदों माने दासिमबो जेबो खबर मोनथ'वाखै आरो उन्दैनि मेडिकेल रिपर्टआबो मोनफिनाखै आं रिकेप होननानै रिहोनफिनबावबाय आङो दा बेखौनो नोंसा बुंदोलाय मोनसे खोथाखौनो खेनले बुंबाय थायो होननानैहाय स' बुंनांगौ जायो बबेबा खोथाफोरखौहाय स' बेखिनियानोसै आरोना सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो आं बेखौ मिथिला मोजां मोननाय गाज्रि मोननायाथ' थाखायो आरो सोरबाबा गाज्रि होनहरदों सोरबाबा मोजां होनहरदों थाखायो निस्सय स' बेखौ बयबो मिथिखासिगोन आरोना जायफोर इउटुबार बिसोर मिथिखागोन जिहेतु आंखौ सोरबाफोर मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो गाज्रि कमेन्टआथ' हरखागोन नङा होनब्ला स' ओमफ्राय मोनसे खोथा होननो सानो आङो जोबथारनायावहाय आं बे आपडेटखौ गुबुनफोरनिफ्राय खोनानानै होआखै बा सोरखौबा होनाय नुनानै होआखै आं खुद थानायाव खबर लानानैसो होदों दै लोगोफोर जानला मानला भिडिअखौहाय नायागारा मोजाङै बुजियागारा कमेन्टखौ होनाङा भिडिअखौ मोजाङै नायगोर बिनि उनाव कमेन्टखौ हो आरोना ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना बेयाव जों हिन्जावखौल' बा हौवाखौल' दाय होनानै लाब गैया बेयाव सानैनिबो दाय दं आरोना हौवाफोरनिबो दाय दं हिन्जावनिबो दाय दं माने गासिबनिबो दाय दङ आरोना दा बेयावहाय गावसोर रायलायलायनानै सिमान जालायनानै माबा मोनसे समाधान खालामलायाबा खुनु लामायानो गैया आरोना स' मोननै साइडथिंबो भुल मावदों नालाय थ' मोननै साइडआबो सुद्रायनांगोन ना लोगोफोर बेसो मेन खोथाया आं बेयाव सोरबा हिन्जावनि जानानै बुङाखै बा सोरबा हौवानि जानानै बुङाखै आरोना स' सानैनिबो गोरोन्थि दङ मोननै साइडआबो गोरोन्थि नुदों आङो स' बेनो आरोना लोगोफोर